साहा लोंसै नै जोंहा साथामनि गंथाम ब्रेड लावग'आनो जोंहा बन सिनलायबाय लावग' नङाबानो जेरावबो गैया जोंहा खामानिया मेंबाबो थानो मोना बेस्रा बनानो गैयामोन बुथुम बुथामनो सिनला सिनलि खालामलायबाय ओंखाम संनोनो दैज्लां जोबलायबाय बनानो हांगार जालायबाय जोंहा नारजि आरो दिसि दाउजों संनानै जानाय देखायगोन बेबो जों संनाय नङा दे सनाफोर बेबो जोंनि फौजि बिबोनां बाबुआसो संनाय जि गोथाव जाखादों नारजिजों दाउ देसिजों दिनैनि दिनाव आंनि चेनेलखौ जाय नायनो मोजां मोनगिरि बिथांमोन बिसोरथ' नायखायोआनो जाहैबाय जोबजासिमानो दिनैनि दिनाव सोरबाफोर गोदान आंनि चेनेलाव हाबोबा बिसोरो अननानै लाइक खालाम साबस्क्राइब खालाम कमेन्ट खालाम आरो जोबजासिम नायदे सनाफोर बेजों लोगोसे दिनैनि दिनाव मा मा देखायलांनो हायो मादैया देखायलांनोसैलाय थ' बिदिब्ला सनाफोर आं दिनैनि दिनाव भिडिअखौ स्टार्ट खालामलांदिनि दे नोंसोरबो आंजों लोगोसेयाव दिनैनि दिनाव थफादोलाय ना हरदो हनै जोंना त्रिसा जमि फौजि बाबु थास' बिबारबो खाबाय नै सनाफोर आरो नै थास' आथिं नागिरबावनोसै बाहाय नै न'आवनो जोंहा मेरला दं बायहेरायाव लायनांनाङा सनाफोर बेखौ दिनै जाला सनाफोर मालाबा एवजानोसै एवनाय जायो ना नाजों जायो दिनै दाउजों अमा दाउ नारजि संनाय जाखाबाय बेखौ जानोसै थास' आथिंखौ नै बिबार एसे थास' आथिं बिबारखौबो नागिरदो हैनोसै एसे एवजानोसै उनाव बेखौ नारजि रुनोसै नै जोंहा दाउजों जानो नै खारदै एसे होबाय बारा बुरजा होनाङाथ' खारदैखौ एसे होबावदो दा नांगौबा होजायो कुकाराव रुनानै लाग्रोनोसै नै रायजोफोर संख्रि एसे होबाय रुबाय नै खारदै एसे होनायखाय गोदौफ्रु गोदौफ्रु जाबाय जासिगोनदां साबाय नै कुकारा माबा बायदि जाबाय मावजि मेंख' गोदौखावनानै नारजि साना जाबायथ' मेरला गेब्लेबाय मा साख्रि गेब्ले नै जोंना नारजि साग्राया नायलाय सोर सारो दा होनसैया बुरजा होखानांगौ दै होबावखादो सिंखौ दा होगोन बेदर होबा जाबाय नै जोंहा दाउआ नै दाउ देसि नै सामब्राम बानलु गथा गथासो जायोनो फौजिया जोंना गावसो संनो नागिरबावबाय दिनै नै होसनसै बिराद गोथाव जाखागोन फौजि मानसिनि संनाय नालाय होसनबाय नै दाउआ मोननै मोनथाम नालाय अमा जाग्राया अमा जाबाय नारजि जाग्राया नारजि जाबाय खिन्थु एबार आं दाउनिखौसो जागोन अमानिखौ जानाय नङा अमा जाग्रा दाउ मोनजा मोनजायाबाबो जागोन जोंहा अमा जाहैनोसै बेदरा नै जोंना एवनाया जाबायानो नारजिखौ होसनसै नारजि दे खनसेनो लाव लावसो जाबायदां जाया
मोनबायानो नै जोंना नारजिया सौबावदो एसे जब्बानो खांसै दसे जाहोदो नै बाजै गोथाव मोनोना फुंबिलियाबो जायो दनैसो जाहरदे ओइ जोंबो जायामोन ना सिख्लायाव आंबा जायामोन बेफोरखौ जेबो जायामोन दाउफोर दनैसो दे दा जा जानोसै मादैया नै सनाफोर आंनि चेनेलखौ जाय नायनो मोजां मोनगिरि नोंथाङा अननानै जोबजासिम नायलांदे सनाफोर नायोब्ला अननानै लाइक खालाम साबस्क्राइब खालाम कमेन्ट खालाम नोंथांमोननि अननाय मोनबासो जोंबो दावगालांनो हायो दे सनाफोर दिनैनि दिनाव आंजों लोगोसेयाव थाफादोलाय दिनैनि सानसेखौ अननानै जानोसै नै मादैया स्टार्ट खालामसै नारजि दाउजों दिनै ना दाउजोंसो नारजिया दाखालि ना अमाजोंमोन सनाफोर दिनै दाउजों देखायलायबाय जानोसै नै होथारसै दानि जहा दाउदैखौ जाग्रोथारसै खांखिलर भाजि दाउ नै जानोसै बथलनिफ्राय लोंनोसै mati tak benar saya. Zoom ya, zoom ya. Kecil. Oh. Kumimin haja kalebe. Biमा फिसानिफ्राय जालायबाय थायो रानि बिमाया नामानो रानि क्रस थायै थानानै जोंनावसो थिखिफैबाय बे बिस्रा बिलाथियानो ओमफ्राय फिसाया थेवबाबो बुजिया भद्र थाथार जोंना रानिया ओंखाम संग्रायावबो हाबलाबाया किन्तु बेखौ बिजि होनाय जायासै देरनानैसो फैखानाय नालाय बिनि फिसाला जंगिखौसो बिजि थिजि होबाय दालि लोंसै सनाफोर भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय सनाफोर दालि लोंसै नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनबावसिगोन सनाफोर दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो दै बे दाउदै जानायजोंनो फोजोबनाय जाबाय सनाफोर